आङो मोनसे साननाय दङमोन जे आंहा रेंकआबो दावखोबावगोन टप 10 आव फैथारगोन आंहा बेयो साननाय दङमोन आरो जेब्ला फाइनाल मेरिट लिस्टआ फैदों अब्ला आं एसे शक जादों जे आङो सेथि मासियावनो मोननो हादों आरो बेनि फिननाया आंनिया बेनो आंनो गभर्नमेन्ट अफ बिटिआर बिथांमोना लिगेलहैनो बे एपइन्टमेन्ट लेटारखौ आंनो होदों। आङो मोनबाय रिजाल्ट मोननायनि गेजेरावबो जिहेतु आङो आपार प्राइमारियाव जे सेथि मासियावनो मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो बिटिआर सरकारखौ जोंनो लागै बिदि खाबु होनायनि थाखाय बिथांमोनखौ थोजासे लिगेलहै जोंनो बे एपइन्टमेन्ट लेटारखौ होनायनि थाखाय थोजासे हामबायदों बिटिआर सरकारखौ। आंनिफ्राय आङो डाइरेक्ट बुंनो हास्थायो आंनिफ्राय थाइसेबो घुस लानाय जायाखै। घुस लायोमोनब्लाथ' बिनि एन्सारा आंनिया बेनो जागोन आं होनो हानायबो नङामोन आरो आङो लानायबो नङामोन। आङो माने जेरावहा इलिगेल आं बे खामानिखौ आं मावनोबो गोसो जानाय नङामोन। जायहा लिगेल आङो उन्दैनिफ्रायनो लिगेल सोलिबोबाय थादों आरो दा जे खामानि मावलांगोन आं बेखौबो लिगेलहैनो खामानि मावगोन होननानै आं सानो। गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमखौ जायहा बेयावहा फैदों नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिग्रोदों। नोंथांनि बे कुइसननि फिननाया आंनिया बेनो जे गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै बे रिजाल्टखौ आङो मोनदों। बेनिखायनो आं गुबुननिखौ आं बुंनो हास्थाया खिन्थु आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों। गिबियावनो आङो जे उन्दैनिफ्राय फोथायबोनाय आङो इसोरखौ सिगाङाव हामबाय होनो हास्थायो। बेनिफ्राय नैथियाव आंनि बिमा बिफा पेरेन्ट्स दा आंजों लोगोसे आंनिनो अनसुलि आइ दङ बिथांमोनखौ सिगाङावनो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरदों। जिहेतु आङो आंनि रावजों आङो बुंनो हाया नाथाय आंनि गोसोजोंहा आङो फार्स्टआवनो आंनि पेरेन्ट्सखौ आङो हामग्लायनाय बावदों आरो आङो हामग्लायनाय बावनो हास्थायो। बेनिफ्राय आंनि न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफोर जाया आंनि फरायनाय उन्दैनिफ्राय लानानै आप टु मास्टार डिग्रि बेनिफ्राय बिएड बेनिफ्राय दा साक्सेस जानाय समसिमहालागै जाया आंखौ सापर्ट खालामबोदों बिथांमोन साफ्रोमखौ आं हामबाय होनो हास्थायो। आंनि आदा सानैया आंखौ हायार सेकेन्डारि फरायनायनिफ्रायनो सापर्ट होगासिनो। स्पेसियेलि आङो जेब्ला मास्टार डिग्रि खालामदों आरो बिएड खालामदों बे समाव बिथांमोना आंखौ जोबोद हेल्प खालामदों। मानोना बै समावहा आंनि बिमा बिफाया आंनि आइ आफाया आंखौ थोजासे माने थाखा फैसायाव हेल्प खालामनो हायाखैमोन। बेनिखाय जिहेतु आंनि सानै आदाफोर दङ आदामोना आंखौ गोबां हेल्प खालामदों। बे सोंनायनि फिननायखौ आङो थोंजोङै होननानै आं हाया मानोना सिं बा बिथांमोनजों मा जानानै दङ आं मिथिया आरो बिथांमोननि जे मार्कशिटफोर देखायदों मादों बेखौ आं बारा मोजां मिथिया। बेनिखाय आङो बिनि फिननायखौ आं गावगायनिखौसो होनो हास्थायदों। जिहेतु आङो थांनाय बे जुलाइआव जे भेरिफिकेसन जादोंमोन डकुमेन्टस भेरिफिकेसन बे भेरिफिकेसनावहा आङो 15 रेंकआव दङमोन बर' मिडियामावहा 15थि मासियाव दङमोन। जेब्ला आङो आंनि सिगांनि माखासे सोद्रोमा केन्डिडेट्सफोरखौ आङो नुदों बिथांमोननि पार्सेन्टेजआ आंनिख्रुइ एसे खम अब्ला आङो एसे आन्दाज मोनबाय बेयावहा जे आङो बिएड खालामदों बिएडजों एप्लाइ खालामदोंमोन बिएडनि मार्क्सखौ आङो एड खालामाखै बायदि मोनदों। बिनिखाय आङो सावरायनायनि गेजेरजों उनावहा जोङो मिथिबाय बेयावनो आङो मोनसे साननाय दङमोन जे आंहा रेंकआबो दावखोबावगोन टप 10 आव फैथारगोन आंहा बेयो साननाय दङमोन आरो जेब्ला फाइनाल मेरिट लिस्टआ फैदों अब्ला आं एसे शक जादों जे आङो सेथि मासियावनो मोननो हादों आरो बेनि फिननाया आंनिया बेनो आंनो गभर्नमेन्ट अफ बिटिआर बिथांमोना लिगेलहैनो बे एपइन्टमेन्ट लेटारखौ आंनो होदों। मा होनगोन नों सरकारखौ? बिटिआर सरकारखौ आङो जोबोद हामबाय होनदों जायनि थाखाय जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो नेनानै दंबाय थायोमोन। थांनाय बोसोरनिफ्राय नेनानै दङ आरो माखासे मानसिफ्रा सिगांनिफ्रायनो नेनानै दङ। आङो थांनाय बोसोरनि बे स्पेसियेल टेटनि उनावहा गोबां दुखुबो जादों जिहेतु आङो गोबां फरायबोदों बर' मिडियामावनो फरायनानैहा जुदि बर' मिडियामावनो आङो साख्रि मोनाब्ला गोबां दुखु जागोन होननानै आङो साननानै दङमोन आरो नेयै दा जे फाइनालि आङो मोनबाय रिजाल्ट मोननायनि गेजेरावबो जिहेतु आङो आपार प्राइमारियाव जे सेथि मासियावनो मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो बिटिआर सरकारखौ जोंनो लागै बिदि
खाबु होनायनि थाखाय बिथांमोनखौ थोजासे लिगेलहै जोंनो बे एपइन्टमेन्ट लेटारखौ होनायनि थाखाय थोजासे हामबायदों बिटिआर सरकारखौ। आंनिफ्राय आङो डाइरेक्ट बुंनो हास्थायो आंनिफ्राय थाइसेबो घुस लानाय जायाखै। नोंथाङा होनो हागोन ना हायामोन? घुस लायोमोनब्लाथ' बिनि एन्सारा आंनिया बेनो जागोन आं होनो हानायबो नङामोन आरो आङो लानायबो नङामोन। आङो माने जेरावहा इलिगेल आं बे खामानिखौ आं मावनोबो गोसो जानाय नङामोन। जायहा लिगेल आङो उन्दैनिफ्रायनो लिगेल सोलिबोबाय थादों आरो दा जे खामानि मावलांगोन आं बेखौबो लिगेलहैनो खामानि मावगोन होननानै आं सानो। साबायखर होदों बे सोंथिनि थाखायबो। फोरोंगिरि हिसाबै आङो जिहेतु बिएड खालामदों बे समाव आङो माखासे टिचिं मेथडफोरखौ आं मोन्दों। बिनिफ्राय मा मेथड्स बाहायोब्ला जोङो स्टुडेन्टफोरखौ माने जोङो क्वालिटि एजुकेसनखौ जोङो बोरै लाबोनो हागोन, दानि मुगायाव फरायसाफोरखौ जोङो गोदान मुगाजों माबोरै फोरोंनांगौ जों बिनि सोमोन्दै गोबां मिथिबोदों। आरो आङो सानदों बे आं जायखौ बिएडआव आङो सोलोंबोनो मोन्दों बेफोर गासैबो टेट एग्जामाव खामानि होजोबदों। जे जोङो कनसेप्टनि सोमोन्दै जों सोलोंदों आरो बेखौ आङो माखासे प्राइभेट स्कुलफोराव हाबनानैहा आङो दा बेखौ बाहायगासिनो। आरो प्राइभेट स्कुलनिफ्रायबो आङो एसे गावखौनो एक्सपिरियेन्स मोन्दों होननानै आं सानो। आरो बेजों लोगोसे जे बिएडआवहा मोन्दोंमोन जेबायदि टिचिं मेथडफोरखौ जोङो बाहायनांगौ बेखौ आङो फैबाय थानाय बे आङो जे फरायसालियावहा जइन जानो नागिरदों बेयाव आं फरायसाफोरनो जेसेबां हायो आंनि बेस्टखौ होगोन। आरो आंनि थाखायल' नङा, आं फरायसाफोरनि फिउचारखौ फरायसाफोरनि इयुनखौ साननानैहा आं मावलांनो सानदों। आरो बे आंनि गावगायनि न'खरखौ सालायनो थाखायल' नङा, बे थाखा फैसानि थाखायल' सेलारिनि थाखायल' नङा, खिन्थु आंहा टिचिङावहा ओरैबायदि इन्टारेस्ट दङ उन्दैनिफ्रायनो। आरो आं सानो आंहा जे कुवालिटि दङ बे कुवालिटिखौ आङो गावगाय हारसिं लायालासिनो आङो उन्दै गथ'फोरनो आङो शेयार खालामथारनांगोन। बे आंनि थाखाय मोनसे दायित्व, आंनि रेसपन्सिबिलिटि होननानै आं सानो। आरो बेजों लोगोसे आङो सानो जे फोरोंनायखौ मोनसे ससियेल वर्क होननानै। बेनिखायनो आङो फैबाय थानाय समावहा जेसेबां हायो आंनिफ्राय बेस्ट होनो आङो हास्थायगोन आरो फरायसाफोरनि फिउचारखौ आङो गोजों खालामनो हास्थायो।